पुलिसा खानो नागिरनाय माने सिखावा गिखायोना पुलिसखौ नुबालाय सिखावा गिखागोन बिथाङा सिखाव बुंनो नागिराखै गावहा माबा मोनसे खावनाय दंमोन खोमा ओंखायनो पुलिसखौ नुनानै आंखौ सिखाव होननानै हमगोन खोमा होननानै गिनानै खारदों। ओरैनो थांनाय बारनिफ्रायनो जोङो प्रटेक्सननि खामानिखौ मावबाय दंखायो। थांनाय बाराव गुरिजाराव प्राय 1 crore कंक्रिट वालखौनो बाउन्डारि वालखौ माबा दैमायाव वालखौनो होदों जोङो मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर सरकारानो होदोंमोन। दा आसाम सरकारनिफ्राय जोंनि सरकारा 125 कोटिनि नैबे जिअ' बेग जाबनाय जा प्रटेक्सन बे प्रटेक्सनखौ होनो थांगासिनो दङ आरो बेखौ दिनै बेखेवगोन। बेखौ जुदि होनो हायामोनब्ला बेंटलनिफ्राय ओरैजाय दै हाबनानै खासिखत्राजों आइ दैमाया बोहैनाया फ्राय 100% जाबायमोन देग्लायनि दिनाव आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय हरनाया लेट जायोब्ला जोंनि बिटिआर सरकारनिफ्रायनो मावनो थाखाय जों थियारि जाबायमोन। ओंखायनो आसाम गभर्नमेन्टआव जेराव जोंनिबो लाइन सरकार दंखायो आं जोंनि मानव गेदेर इउ.जि. ब्रह्म बिथांनि दैदेननाय आसाम गभर्नमेन्टआव थाहैनानै मानव गेदेर चिफ मिनिस्टारखौ धन्यबाद होदों जों बिटिआर सरकारनि जानानै। जोंनि जा दैनि जेंना बिटिआराव मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो दैनि जेंनाया खोब बारा आरो बेनिख्रुइ बारासिन जोंनि चिरां जिल्लायाव निसिमाया दैजोंनो फ्राय माने बुख्रुबजानाय मोनसे हालाम जानानै दङ। बेखौबो जों ग्रेजुवेलि फोजोबनायनि थांखि लादों। फार्स्टआव निसिमानि जा कानेक्सन रड कानेक्सन बेखौ फैगोन बोसोरनि गेजेराव फोजोबनायनि थांखि लादों चिफ मिनिस्टारा। नांगोल दैमायावहाय दालां होनाय जासिगोन फैगोन बाराव। गतिके जोंनि जा खामानि बोसोरनि गेजेराव जा मावनो हादों जों मावगासिनो दङ। बेखौ लानानैनो अपोजिसना गावसोरनि 17 बोसोरजों जोंनि बोसोरनिखौ रिजायनो नागिरो जों जेबो मावनो हायाखै होननानै। खिन्थु नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों समाजा नुगासिनो दङ, रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ जोङो बेसेबां स्पिडआव दावखोगासिनो दङ। बेसेबांसो ओनसोल बेयाव सिलिंखार जादों? 1000 हेक्टर हाया दा सिलिंखार जानानै दङ। अब्लाबो देग्लाय 12 किल'मिटार इम्बेंकमेन्टखौ होनाय जागोन। बेजों जथेस्थ' सेभ जागोन। सार बुंनो थाङोब्ला नैबे दैनि समस्याया बेराफारसेल' नङा फारनै साइडआवबो ना बथ साइड जेरै माबायावहाय जोंना बोरसि दैमानि थाखाय 250 कौटि फैबाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय। नैबे दैमानि थाखायबो मोनसे प्रजेक्ट लागासिनो दङ आइ दैमानि थाखायबो आरो बेल' नङा संकस दैमानि थाखायबो प्रजेक्ट लागासिनो दङ। गतिके प्रजेक्टफ्रा ग्रेजुवेलि जालांबाय थागोन। देग्लायनिफ्रायथ' बोरसि दैमानि बे 250 कौटिनि खामानिया जागायजेननायनि लामायाव। सार हाग्रामा महिलारिया बुंदोंदि मैया बिथाङा खारनानै दङ सिलिगुरियावसो थाहैनो गोनां जादों माने पुलिसफ्रा हमनो नागिरदों बियो खारनानैबो दंखायो सैथो खोन्था। पुलिसा खानो नागिरनाय माने सिखावा गिखायोना पुलिसखौ नुबालाय सिखावा गिखागोन बिथाङा सिखाव बुंनो नागिराखै गावहा माबा मोनसे खावनाय दंमोन खोमा ओंखायनो पुलिसखौ नुनानै आंखौ सिखाव होननानै हमगोन खोमा होननानै गिनानै खारदों। खिन्थु पुलिसा बेखौ होसोआखै। आरो बिथाङा मोनसे स्पिचआव लाखिदों जे हाग्रामाहा फैसा गैया नङा फैसा दङ होननानै दाहार लानानै गेलेगोन ना हाग्रामाया फैसा दङब्रा। हाग्रामामोननि दैदेननायाव हाजार बिगा हा बिसोरो बायनानै दोनदों दा फानगासिनोबो दङ आरो गावसोरनि थाव दिफु मा दिफुखौ बन्द होफालागासिनोबो दङ। आं हानिनो नियम हिसाबै सोर हा फानदों सोर हा बायदि बेखौबो जों खबर मोनबाय थाखायो नालाय। दाखालिसो बियो गावनि थाव दिफुखौ क'क्राझाराव थानाय थाव दिफुआ एनआरएल थाव दिफुखौबो बियो 50 बोसोरनि थाखाय लिज होबाय। बेनाव थाखाया जोबखाया खिन्थु रायजो राजाखौ थाखाजों बायनो हाया। थाखाजों बायनो हायोमोनब्ला बिपिएफआ थांनाय बारावबो सरकार दागौमोन। मानोना खाम्फाया 24 कौटि गारदों आंजों कन्टेस्ट जानाय टाइमाव, थेवबो खाम्फाया जोंनि 14 नं चिरां दुवारनि रायजो राजाखौ बायनो हायाखैमोन। कोटि हाजार कोटि लानानै लुसोमबाबो दिनैनि दिनाव बर'लेण्डनि रायजो राजाफ्रा बिपिएफजों मालाबाबो थाया आरो थानायबो नङा। बर'लेण्डआव बिपिएफनि जा नांगोल बे नांगोला सेवनानै थांखाबाय बेखौ नागिरनानै मोनखाला। हाग्रामाया मानो गावखौ सिमान लानो गोनां जादों खारनानै दंनानै माने सिमान लानो बाध्यखा बियो कमप्रमाइस खालामनोबो बाध्यखा। गतिके समजों लोगोसे जों दिन्थिलांगोन। दा बुङोब्ला अभार बुंनाय बायदि जागोन नालाय सम फैथोंसै।